10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Romance. बे रोमान्सआनो लाइमोनफोरखौ खहा खालामो। अख्रेबदों, आंनि थांखिनि बेरेखा मावनो नारसिनदों आरो आंनि अननायखौ नेवसिनानै गावनि मोजां मोननाय सेंग्राजों खारफालांहोदों। बे बोरै जाथावगौ? बेखौ आं मालाबाबो जाहोनाय नङा। जोमैया हाबा जानांगौब्ला नोंजोंल'सो जानांगोन। बेथ' नोंनि थांखिमोन, नाथाय दिनै जोमैया आंखौ नेवसिना गावनि मोजां मोननाय सेंग्राजों खारफालांबाय। बे बोरै जाखो? बेबायदियाव नों बुंदों जोमैया आंजोंनो हाबा जानांगौ होननानै। बेखौ नोंनो खारफालांनो जोमैखौ हगार हराखैथ'? बावनानै दा थांदों मुलुग, नों आंनि फालांगियारि लोगो। जाय सोमोन्दोआ जौलाङोब्ला जोंनि फालांगियाव गोबां खहा नुजाथिगोन। बेबायदियाव आं आंनि बिनानावखौ नोंजों हाबा होनो नागारनानै गुबुन सेंग्राजों हाबा होनो मा गोदाव सोराव बाथ्रा बुंदों नोङो? रोखा थां, नों जोमैखौ जेरैब्लाबो नागिरना लाना फै आरो जाय सेंग्राया लांखारदों बे सेंग्राखौ ओरैनो दा नागारथार। बेगें फिसा बुख्रुबजोब। बास स्टेन्ड, रिक्सा स्टेन्ड, अट' स्टेन्ड, कार स्टेन्ड, ट्रेन स्टेशन, लड्स, जेरैबो खना खनला नागिरजोब। आंनो आंनि बिनानाव जोमैखौ नांथारगौ। थां। गेदेरा जिंगासि नाङा। सोर बबेनि रमिय' बियो? नागिरनाल' मोनथोंसै। नोंनि बाथ्रायाव आं गोजोनबाय रोखा। नोंनि बिनाय बेसेन बायदि होनाय जाथों। नोंथांनि खामानियाव बेसेननि फारसे बे रोखाया माब्लाबाबो खर' साफेराखै आरो उनफोरावबो सानाय नङा। आं खामानिसो मावगायनोसै गिदिर। थफ्लाखौल' बोनना दोनखादो। ओइ, नानिनि बाथ्रा सानै बांद्राय जाया लोङा दा थादों फंबाय। महरा बोरैबा गाज्रि जाब्ला जोमैनाया बासिगोन नङाना। सोर सेंग्रा बे आंनि बिनानाव जोमैखौ लांखारनाया? जोनोम, ओइ जोनोम, मा जाखो? माखौ एसेबां जिंगासिदों नों? अ कामान जोनोम, डु नट वरी ना। आरो बेसे गोलाव सम जों सानैनि सिमाङा जाफुंगोना? ट्रेनाल' फैदोंसै, अब्लानो जों फिउनो जों सानैनि अननायनि मुलुगाव सहैसिगोन। गोसोआव मानोबा गिखांनाय फैदों जोमै। नोंदानि गोहोनि रुजु जखायाव आंदि मासे मोस्रोमसो, जेराव जों सानैनि सुजुनाय सिमांफ्रा बै अख्रांनि हाथरखिखौ एरख्लायनो नागिरनायजोंसो समान। जाबाय जोनोम, नों आरो जेबो बाथ्रा दा बुंसै। बरादानो गाज्रि सासे गोहो गोनांनि बिनानाव जानानै उजिफैबाय, जेराव नों बायदि अनजालुनि जिउदावरि जानो हास्थायनाया हेंथासो जाबाय। Good morning, guys. बोरै दं जोमै? जोबोद उन्दुनो ओंखारदों नङासै? हरफोराव उन्दुनो ओंखारलिया नामा? नाथाय नोंनि उन्दुनाय थावनिया बेयाव नङा, आंनि राज अन्दरावसो। बेखायनो आं नोंखौ बेन्ड पार्टि लाना खैना साजायनानै लांनो फैदों।
Come on, guys. अन्थुमा खेबसे जोंनो पाम्पखौ लांबाय माथो लोरबां जालांबाय माथो नाङा बेफोरबायदि पाम्प हग्रा मानसिखौ है ओइ खेबसे जोंनो फिउस थांबाय माथो नामा जेरै मानसियाबो बिदि लरग'ग' है नागारनायल'
मा होसो रनसाय रनसाय मा जाखो होना गालांबाय अमा बेदर जाबाव खारै ओंख्रि जाबाव फुङाव संख्रि सा लोंबाव साला हाय सिखार ओइ सिखार ओइ बगामुला ओइ सिखार नोंथ' होसोनांगौ आबा होसो Hei, Nagir! बोरो खारगो Oke, Dir, बेयावनो दंथारो नागिरथारनांगौ बेयावनो नागिरदोंबालाय माथो नायबाय थाखो बहा थांखो बिसोरलाय बेयावनो बबा हाबसोनानै दङ जानांगौ छे ओइ थुदो फै नांला फै सान्दुं गोसाफोराव मा रोमान्सनि भिडिअल' गोदोर हानोसै नामा नोंसोरो थाबायलांनायजों लोगोसे उनथिंजायबो एसे नायफिनलांदो नायफिनबाय माथो आरे जोंनोबो एसे रोमान्सनि बिदैखौ लोंहोलांदो खोनासं दाउब' जराफोर बे ओनसोला नैबे रोखानि मोनसेल' रायजो नोंसोरो बे रायजोआव बोरै थाखोमालायखो बेयाव ओरैबायदि मोनसे खना गैया जे जेराव नोंसोर थाखोमानो हागोन ए सलमान खान नोंनि हिर'गिरिया दोनथ'दो आरो बे सिख्लाखौ बिदासिम लांनो जोंखौ होदो आंनि देहायाव हां थासान्दि नोंनि बे थांखिया माब्लाबाबो जाफुंनाय नङा जोमैखौ जायानो आंनिफ्राय बोखारनो नाजागोन बेखौ आं फोजोबगोन खोनादोंना नों आं मा बुंदों मानिजाथाव नोंनि बाथ्राया बुं बेसेबां पइन्ट होनो ओइ माने बे थाखो लाइट केमेरा आर्टिस्ट रेडी एक्शन पइन्ट जों गासिबो पइन्टखौनो मोनथिजोब्बाय नाथाय नाय नोंनि जुलिया आंनि बेंखनाव माबायदि फांफेनानै दङ नों दा आंनि बे जायगानिफ्राय जायखालां आंनिफ्राय आन्दुआव नङाब्ला खोनासं रमिय नोंनि जुलियटनि गोदोनाखौ आं हाफ्लंगोन
मोनथिया आरो बेसे खैफोद फैबावगोन सिगांथिं। बेबायदि जेंनाजों बोरै जाफुंगोन जोंनि सिमाङा जोमै बै सानाव नों नोंनि बे समायना महरखौ लानानै आंनि सेराव फैयामोनब्ला जानांगौ दिनै बेफोर जानाय नङामोन। हाय बेसे समायनामोन नोंनि बै साननि बे महरा। औ आदा थांगोन दे, सम जाथ'वाखै। थिगैनो दं आदा, नोंसिनि बोराव आं थिगैनो दं। आदा र' आं दा दसेनि उनाव फन खालामफिनगोन। येस मा जाखो बे गथ'खौलाय? बाथ्रा जोबस्लाबासिनो फनखौ दानना होबाय जेन सोरबा सिख्लायानो बिनि नोजोराव बिरसनफैबाय। गोदो नों आंनि नोजोराव बिरसनफैनाय बायदिलै। दे जाबाय, गानखांनाय जाबायबालाय थांदो, लेट जाबाय। रमान्टिक खालामनो सेंग्रा नंबावला नोङो। गावहानो समायनाथारब्ला रमान्टिक मानो जाया जानो? जाबाय दे थांदो, लेट जाबाय। समायना राजकुंग्रि नों आंनि नोजोरनि। मुहिनां खैना नों आंनि सिमांनि। हायनारि मोदायजो नों आंनि सिमांनि। मिनिस्लु फैयो नों अराय आंनि सानबोलावरियाव। बेराय फैयो नों अराय आंनि निजोम लामाफ्राव। आब' नोंदि गथ'फोरनो बेलुन रानि होबाय थायो, मा जाहोन दङ? नोंदि आंखौ खोन्थानो होननानै बुंदोंमोन, दासिमबो खोन्थायासै माथो? दे बुंदो। गेम्बु, नों मिन्थिया आरो आं सोरमोन? आदायासो आंखौ बेसिम लाबोनानै फेदेरफैनायखायसो आं दा जोमै। नङाब्लाथ' आं बहा जोमैमोन? लामा दग्राफ्राव बिबाय बायग्रा दाउखा सिगुन सोबजाग्रासो जागौमोन। आंदि सासे मावरियासोमोन। आदायासो आंखौ बेयाव लाबोनानै फेदेरफैबाय। बेखौथ' मिन्थिगौ आब', बेफोर खामानिजों नोंनि जिउ जारिमिनाव मा सोमोन्दो दङ? अके गेम्बु, खोनासं। बै समाव आं उन्दै गथ'मोन, जेब्ला आं मावरियामोन। बै समावदि आं बेसे हारसिंमोन। धोन गोनांफोरनि फिसाफोरबायदि आंबो बेलुन्स एबा जिखुनु गेलेग्रा मुवाफोरजों गेलेनो गोसो जायोमोन, नाथाय निखावरिनि थाखाय हायामोन। बै सानखौ आं दाबो गोसोखाङो।
नि बेखौ नाजाव साबायखर आदा बेलुननि थाखाय मा मुं नोंना हो जोमै आंनि मुङा जोमै आदा जोबोद मोजां मुं नोंना न'आव सोर सोर दङ आंहा न'आव रावबो गैया आरो आंहा थाग्रा न'बो गैया आदा बेहा न'आव रावबो गैयानो थोदोना बेखौ जोंहानाव लांनो आंहाबो गेलेग्रा रावबो गैखाया न'आव रानि थांगोन ना नों जोंनि न'आव रैरुबजों गेलेनो थुना लोगो जोंहानाव थुदो बिदिब्ला थांनोसै फै बेबादिनो आं आदानि आंगो बिनानाव जाफैबाय रैरुबा बेलुन्सफोरखौ जोबोद मोजां मोनोमोन जों सानफ्रामबो बिसनायाव उन्दुनायनि सिगां बेलुन्सजों गेलेयोमोन रैरुबादि बेबायदि आंखौ हरखाब गारनानै थांगोन बिनि गुमुर आंनाव गैयामोन रैरुबनि देहायाव उन्दैनिफ्रायनो हेपाटाइटिस बेमारा दंमोननो मानोना रैरुबनि बिमा आनैयाबो बे बेमारजोंनो थैलांदों अब्ला रैरुबा 12 बोसोरल'मोननो आब' आदा रौनि जालांनाय जाथायफोरा जोबोद दुखुयै बारलांबाय बेनिखायनो आदाया जानांगौ गावखौनो रावबो गैयै बायदि मोनदाङो आरो रैरुबनि थावनियाव नोंखौनो आंगो बिनानाव महरै साननानै लायो बेखायनो आं आदानि हास्थायनायनि बेरेखा मावनानै आदाखौ जेबो दुखु होनो साना आब' बिदि दा सानथारसै दे बिदिब्ला आं उन्दुनोसै हरबो जाबाय
हाय जोनोम गुड मर्निं हाय जोनोम मर्निं दै बेंगलर माब्ला थांफिनगोन होनदोंमोन थांथ'ला जोनोम श'आ केन्सेल जाबाय नंगौ नामा दैनि थाखाय साबायखर होमब्ला दिनै मा प्लान दं एसे बुंदो जेबोथ' प्लान गैया दिनै न'आवनो थागोन मामाजों नोंहालाय माथो प्लान दं प्लानाथ' आंहाबो बेबायदि इसेबां गोनां गैद्राया हमना ला जिउनि माबा मोनसे गोनां खामानि जायहा दिनै आंखौ हांखुर खालामदों जिउनि मा गोनां खामानि मिथिनो लुबैबाय आं दा मिथिनो दा लुबैथ' दासो जागायजेनहांदों उनाव रोखा जाब्ला मोजाङै खोन्थागोन आं जायो दे बिदिब्ला जोनोम थाथ'दो आं ब्रेकफास्ट खालामाखै खालामहैनि बाय दे बिदिब्ला फोरमाय थांथ'दो आंबो एसे फ्रेश जाना लानि बाय फोरमायखौसो लोगो मोनबाय दानाबा जेरावबो थाङा होननाय मानसियालाय मानो फैखो बे जोनोम नों बेवहाय माबायदों फोरमाय हेलौ मादै गैयाथ' जेबो बायाखै ओरैनोसो गसंनानै दंमोन आं मामानि लोगोनि बार्थडेनि शपिं खालामनो फैदोंमोन नंगौ नामा मोजां दे बिदिब्ला नोंहा बिजि नङाब्ला फै जोंजों दसे गुसु गुदुं लोंनानै सम बारहोलायनि नांला दे मादै माब्लाबाफोर उनाव कामान जोनोम दसेल' प्लिज फैना नङाब्ला मामाया गाज्रि मोनगोन अके दे थुदो थांसै खोनादों दिनै नोंहा माबा गोनां खामानि दं होनना आरे फोरमाय इसेबां डिटेल्स कामान जोनोम माथो जानोखाय अब्लाबो फोरमाय बेथ' जेबो नङा फोरमाया आंनि सिगाङाव गासै समावनो नोंनिल' बाथ्रा बुंबाय थायो उन्दुलांब्लाल'सो सिरि थेंक गड आं बायदि सासे सरासनस्रा सेंग्रायाबो जे गडजेस मडेलजों मुंख'जाबायना बिदिब्ला मादै आं थांथ'नोसै नामा दे आदै दे थांथ'दो आरे जोनोम बहा थांनो मम रेस्टुरेन्टसिम थांनो होननाया नांला दे फोरमाय बावबाय नामा नों जोनोमनि गोनां खामानिखौ ना मा होनो जोनोम मामा बावदोंसो आं अके मादै बाय फोरमाय आं फैबाय बाय समायना राजखुंग्रिनो आंनि नोजोरनि मुहिनां खैनानो आंनि मिजिंनि हायनारि मोदायजोनो आंनि सिमांनि मिनिस्लु फैयो अरायनो
आंनि सानबोलावरियाव बेरायफैयो नों हारसिङै आंनि गोसोनि निजोम लामाफोरा सिमाङाव फैनो सायख्लुम जानानै मिनिस्लु फैनो मोदाय जानानै नोजोराव फैनो मोगथां जानानै अननाय होफैनो खैना जानानै सिमाङाव फैनो सायख्लुम जानानै मिनिस्लु फैनो मोदाय जानानै सिमाङाव फैनो सायख्लुम जानानै मिनिस्लु फैनो मोदाय जानानै नोजोराव फैनो मोगथां जानानै अननाय होफैनो खैना जानानै मा जालायखो जोलाव दिनैबो रिहार्सेल खालामनो थाखाय आंनो पान्स बेग लाबोना होफैलायबाय नामा नोंनि मानसिया सिख्लानि जा बेसादखौ सेना लाबोदों बेखौ मोजाङै मोजां हरफिन नङाब्ला
पान्स बेग नङा नोंसोर साफा साफा आंनि किक बेगसो जाजोबगोन लर्डगें औ सेंग्रानि बाथ्रायाव महात्मा गान्धी दं माथो नाथाय मदिनि आमोलाव महात्मा गान्धीया जेबो उजान गैया बेखौ नोंहा जेबो गुमुर गैया महात्मा गान्धीया मुझे बापू कहकर पुकारो होननायमोन नाथायब्ला मदिया चौकीदार कहो मुझे चौकीदार होननायमोन बेबायदिनो गेदेराबो जोंनि चौकीदार Hey Lorgang, dalek ban, barsumdu. Stop. Hey Jalop, बेनिफ्राय मा मुवा लाबोमोन थाबैनो हरफिनदो जों बेनि थाखाय पान्सिक बेग जानांबाय जागोन दे जागोन थांदो हे नाथु बेनि मोदोमाव दाजिन फोनां बेखौ मा खालामनांगौ आंसो मिथिगौ आंबो खम नङा खखायाव हाबखानाय नाखौ मानो हगार हरखो मोजां जायाखैसै जोंनि मानसिखौ इसिबां बुग्लिलांबाय Cool baby cool down बे सासे जाब्बा जुब्बा मानसिनि थाखाय जोंनि बे बेसेन गोनां गुलिखौ खहा खालामबा जेबो मुलाम्फा गैया cool down baby cool down बेखौ माबायदि जे सोंनांगौ आं मिथिगौ नै नोंनि सेलफना सेलफननि थाखाय साबायखर गेम्बु नों बुंनाय बाथ्राया सैथोमार ना बे सेंग्राया आंखौ दाखालिनिफ्रायनो नायखुमाबाय थामारदोंथ' आब' आरो आं बेसे बुंबावनो बे फंसे बाथ्राखौनो मैयाबो नों गथ'फोरनो बेलुन रानना होबाय थानायाव गिदिं नायखोमाबाय थादोंमोन जानांगौ सावथुन मोनब्लाथ' दोंसे मेथाइयानो जोबलांसिगौमोन गेम्बु दाबो सावथुन मुलुगखौनो साननानै लाया मानोथो नों जेराव बै सेंग्राया फावखुंगुर आरो आं फावखुंग्रि आब' नोंनि जिउआव बेफोरबायदि जानायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन अब्ला आंबो जोबोद गोजोनगौमोन औ गेम्बु आंनि जिउआव आरो बेफोर माब्लाबाबो जानाय नंलिया आं आरो बे जिउआव उदां नंलिया आदानि बिथांखिनि बेरेखा मुलुगखौ नागारनानै आं आरो गुबुन सिमां लानो हालिया बे गोमजोर इन्जुरफोरखौ लानानै जेरावबो उदाङै बेरायनो मोन्थाय गैलिया जेराव नों गैयामोनब्लाथ' आंहा रावबो लोगोआनो गैया जागौमोन जेखिजादोला गेम्बु दाना बुंबावदोलाय बै सेंग्राया आंखौ दाखालिनिफ्रायनो नायखुमाबाय थामारदोंना अह' आब' बे फंसे बाथ्राखौ बेसे बुंबावनो थारैनो आंनि बाथ्रायाव फोथायनाय गैयाब्ला दिनैनो बै सेंग्राखौ लोगो हमहैना सोंहैनिथ' थै बेबादि जायो नामा बेहाखि सोरबा अनजालि गैयालाबा थायो दा बे इसिबां जोहोलाव मालाय बियो अह' आब'आ मोनसे बाथ्राखौ बावदों बिहा अनजालि थानाय मोनब्लाखि नोंखौ उन नायखोमाबाय थागौमोन औ गेम्बु बाथ्राया नंगौबोथ'
बेबायदिब्ला थारैनो बे सेंग्राया आंखौ हामजामारो। जागोन, गाबोन बिखौ लोगो मोनब्ला एसे आन्दाज खालामनांगौ जाबाय। थुरि गेम्बु, डिनार खालामहैनोसै। जोनोम सिङाव दंना गैया नोंलाय? सोरजों एसेबां बिजि फनाव? आं दोहैनिफ्रायनो कल खालामगासिनो नोंनाव। औ आदा दे बिदिब्ला दोनथ'नि। अ बिदिब्ला आदाजोंसो बिजिमोन? बेखौनो आंलाय। सिङाव फै। नांला दे जोनोम, नों ओंखारदोल', आं बेहायनो नेथ'नोसै। र' बिदिब्ला आं ओंखारहैनि। थुदो बिदिब्ला। दे दानिया बुंदो, मलाव मा बायनो लिंबामोन नों आंखौ? सहायगारथोंसै दे जोनोम, आं मा बायो नों नायबायल' था। बाट सुइसआ नोंनिसो जागोन। रिक्सा। आरे जोनोम, रिक्साखौ मानो लाखिदों? गाखोनो आरोमोन। नाङा जोनोम, थाबायनानै थांगोन ना प्लिज। सरि आदा, रिक्साखौ नांथ'ला। जोनोम, आं बेंगलरनिफ्राय बेहायनो शिफ्ट जानोसै नामा? नोंनि गोसो। मानोबा बेंगलर नागारनानै जोनोम हादराव केरियार बानायनो गोसो जादों। माबायदि जागोन जोनोम? मोजां जागोन। फोरमाय, फैदो थांसै। हाय, गोसोआ मानोबा रंजाखांदों दिनै। मानोबा रंजानायखौनो लाख'नो हायाखै। मा बेखौनो गोसो थोनाय मोजां मोनलायनाय बुङो नामा? बिदिब्ला मा आंहा बे राजखुंगुरजों मोजां मोनलायनाय जामारबाय, जेराव आं नुस'हायै सिमां सुजुहां माहां जादों। नाथाय आंहादि मुलुगजों बे राजखुंगुरजों आंहा हाबा जायाब्लाबोथ' मोजां मोनलायना सिमां सुजुलायखुमानोथ' हागोन ना। ओरैनोब्लाबो सिमाङा सिमांल'खासो जाना थायो, मोगथां माब्लाबाबो जाया। बेखायनो आंबो बे राजखुंगुरजों सिरि सिमां सुजुखोमागोन, गोरबोनि अननायखौ लुसोमना होखुमागोन। मानोना आंनि मोनदांनायाव बेबो आंखौ अनखुमायो। बेनिखायनो नुजेननायनिफ्रायनो आंखौ उन सङै सङै नायखुमागासिनो दं। दिनैबो आंखौनो आंनि सिमांनि राजखुंगुर। आरोबाव जाग्रा जोब्बावलायबाय। थांलाय आदालाव आरोबावलायबाव। आब'आ खामानि जोबागौ मानि आं जाबायनो थांसै। गोमजोर, दाना नों थांलायदो। आंथ' दासिम खनब्रैयानो जाबाय। आदा गोमजोर, थां नोंथां, मा लाबोयो लाबोदो। थांनोथ' हायो, नाथाय राङालाय सोर होगोन? दा नोंनिखौ होथ'लाय, आं दायो आब'निफ्राय बिना होगोन। होआबा हले खराव बुसिन बुसिन बुनानै गेम्बुबु खालामसिनगोन आं, मोनथिखा। देलाय आदा दे, माखौथ' इमान जिंगासिदों। दा हराव आं गुमैनाव बिना होगोन। र' बिदिब्ला थांनि आं। आइटेलै आदा गोमजोरा इसेबो नाया। मोनदों, बारा जायोना नोङो? जागोन ना जाया? गेदेरा हौवासा आरो उन्दैया हिन्जावसा। सानैनि बिथोराव बोसोरथाम फारागथि ना बोसोरसेल' दोनगोन? र' आदा गोमजोर, आंनियाव मेसेज फैदों, आं नायग्रोनि। आब' जोमैनि मेसेज फैदों। डेटिंआ जोमिगासिनो गेम्बु। नोङो लावगामोनखौ बुरखायना लाखिथ' आरो टुवार्स लाइनाव थाबावगोन आं।
रां दङब्ला सिनेमाखौनो दिन्थिना बुरखायथ'। गोमजोर आदा आरो लावगा आदा नोंसोरनियाव 300 रां दंना गैया? जागोन मैया दान बान्था मोननायालाय। आंनाव दङ 6,000 रां दान बान्थानि रां। बिसिनो हरथ'वाखै आं, नाथाय मानो नांगौ? थिग दं बिदिब्ला आंखौ सोर सासेया बामा बामदो? सोरबा आरो नावनि लोगोरि सावथुन सोलिगासिनो थौ बेखौनो नायदिनि। थौ थांसै। नाथाय जोमैया? है बिहा गोमै दोङो थौ। फै बिदिब्ला आंनो बामनोसै। फन नाम्बारखौ होबाय आं आरो फन नाम्बारखौ लानानै फन खालामा लाफा दाथा। नोंनि कलनि थाखाय आंनि फना 24 रिंगा नेनानै थागोन। बाथ्रायावनो बावदोंसो, नोंस्रा न'आव सोर सोर दं होनदोंमोनलाय? आदा आरो बाजै। आदा आरो बाजैल'? आंनि बिहाव बिखुनजो जागोनफ्रालाय? गैला, थैबाय। गैला थैबाय? गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो बिदि बुंनो हाबाय नों? गैला थैबाय? एसेबो इमसनेल गैया, एसेबां अन्थाइ बिखा नों? थैबाय आरो थैबाय जोब्बाय आरो दुखु खालामनानै बहा मोनफिननो। बरादानो गाज्रि। दाख्लैब्ला नोंनि बायदि आंखाल आंनावबो दंमोन, नाथाय बे आंखालखौ जोमैया फैनानै सुफुंफैबाय। फोरमाय, आइ एम स' हेपि। जोनोम, नोंनि जिउआव सोरबा जोमै फैनानै दं। नों आंनो दासिमबो फोरमायाखै मानो? जोनोम, मा जोनोम आं नोंनि लोगो नङा? सरि फोरमाय, एक्सुवेलि आं जोमैखौ लोगो मोननानै गावखौनो बावगोमालांदों। बेबायदियावनो आं नोंनो जोमैनि सोमोन्दै फोरमायनो जेबो खाबुखौ मोनासै। नंगौ नामा? माबायदि नोंहा जोमैया? राजकुंग्रि मोदायजो साजायदान खैना आंनि जोमैया। जोमैया बे बुहुमनि साबसिन समायनाफोरनि सासे, जायखौ आं थारैनो गोरबोजों हास्थायो। मोजां, बिदिब्ला माब्लाबा आंखौबो लोगो हमलाय होबानो जाबाय। सियाव फोरमाय, लोगो हमलायनो हागोन। जोमैनि कल। हेल' जोमै। नंगौ नामा? आं टाउनाव लोगोजों बेरायदों। गोजानाव जोनोम, नों आंनिफ्राय जोबोद गोजानाव। दा जेरै दं
बेबायदिनो सिमां नुदोंमोन बे जिउआव नोंनि जिउदाउरि जानो, नाथाय नोंनि जोनोम गोजौ अख्रांनि थरसि हाथरखिसो, जायखौ आं मोनहास'आ। बेसे खाफाल गैयै आं जोनोम। जिउदाउरि जानानै। अरे गेम्बुआ बेयाव? जुमाया बहाथो? राखिथ', बैयाव राखिथ'। दालगा आरो गोमजोर, नोंसोर बेबायदिनो सिरि सिरि थाफादो। आब' जुमाया जोंखौ नागारना हारसिङै बेरायहैनायखौ बै सिखारासि मुलुगनो आरो आदानो दा खिन्थाथार। दाख्लै बायदि नोंसोरनो सावथुन दिन्थिबावगोन आं। बे आदुआ सिखारासि मुलुगा मा मिन्थिनो? आब' जुमाया सुकुंयाव फैनायनि मुङाव बै गांजेमा रासि गोमोजोंसो लाइन मारिबाय थायो। बिदिब्ला आङो जोमैनि थाखाय सिखारासिसो नङासै गेम्बु? मिथिनो हागोन ना बे समाव जोमैया बहा आरो सोर खाफाल गाज्रि गांजेमा राशिजों दं? सिखारासियासो खाफाल गाज्रि जानांगौमोन, नाथाय गांजेमा रासियासो बोरै खाफाल गाज्रि जाखो? एसे बाथ्राया आंगा सांगा बुजे बुजे जाबाय माथो लावगाफाय। मानोना बे नोंसिनि गांजेमाया सानाय ख'आव हाबसोना लादों आरो बानलुजों देग्लिजानानै बाथोन जासिगोन। थौ गेम्बु, जोमाया बहा आरो सोरजों दं आंनो दिन्थि। नायनि आं बे गांजेमा राशिखौ। जोमै, मेगनाव सारनाय हाद्रि बालाफ्रा दिनै सुस्रांजोब्बाय। सानो नामा नोंसोर आंखौ बादालि दाउ जाया सानाव जेबो नुवा? थाबैनो न'आव थौ रथ'। जोमाया रावनिबो बायजानाय बाहाग नङा बेबायदि आखायाव हमनाबो जानो। जोमाया थांगोनब्ला उदाङै थांगोन। अके जोमाया उदाङैनो थांगोन। जोमाया रावनिबो बायजानाय बाहागो नङा। नाथाय मोनसे बाथ्राखौ खोनासं, मोनथिगौ नोङो जोमैजों आंहा मा सोमोन्दो दं? ओइ जोमै, खोन्थाना होआ मानो बे जोहोलावनो नोंनि आंनि सोमोन्दोखौ? नोंनि सोमोन्दोनि फारसे मिन्थिनांगौहा जेबो गोनांथि गैया। आं जोमैखौ हास्थायो आरो जोमैयाबो आंखौ हास्थायो। आरो बे सोमोन्दोखौ जायनो बोसोन नाजागोन बिनि खर'खौ बोसना देहानिफ्राय जुदा खालामनाय जागोन, मिन्थिबाय? जागोन जोहोलाव, आंनि गोदनाखौबो बस'नो हागोन। नाथाय खोनासं जोहोलाव, नोंनि बे जोमैखौ लाना सिमां सुजुनायफ्रा गासिबो नोंनि सिमांनि गोथे हाखर खुरनायनि अनगायै जेबो जानाय नङा, मिथिबाय? जोबोद मिस खालामदों नोंखौ। सुजुहांदोंसोमोन जों इयुन सिमां। बेयावनो आसुखान्दासो जानो हमबाय। उन्दैयावनो बिमा बिफा गोमाजाबाय, दा जिउनि राहाखौ मोनदोंमोन। नाथाय बेबो जोबथेसालियावसो। जेरै उदां अख्रां दंब्लाबो बिरबायनो गांखं गैया जोनोम, बिरबायनो गांखं गैया। बिरबायगोन जोमै, नोंबो बिरबायगोन। बे उदां अखोराङाव आं नोंखौ बिरबायहोगोन। मुलुगनि फानजारिनिफ्राय आं उदां खालामगोन नोंखौ। नोंल' सिरियै थाथ' जोमै, आंनो एसे सम होबाव। नाथाय बोरै आरो माब्ला? जानांगौ दासिम आदैया जों सानैनि सोमोन्दोनि बाथ्राखौ मिन्थिबाय। गोसोआव गिखांदों, आदैया जुदि नोंखौ माबाफोर खालामोब्ला। रथ' जोमै, प्लिज बेबायदि बाथ्राखौ दा बुंथ'। आंहा जेबो जाया।
आरो आंखौ माबाफोर खालामनो हानाय बे बुहुमाव दासिमबो रावबो जोनोम जायाखै। बेखायनो प्लिज नों आंनि थाखाय जेबो जिंगा दासि। औ जोनोम जोनोम रुथ' फन दोनथ'नि आदा फैदों जानो हागौ। आदा नों फैहाबो बेफोरखौ आं मा खोनाबाय थादों जोमै? बावनो नाजा, गोजान जानो नाजा। बेफोर बाथ्राखौ सावरायनानै बाथ्रा फोलावनो नोंखौ लोगो हमनो फैयाखै आं। बिदा होननानैनो आंखौ अनोब्ला बे नों मुलुगजों हाबा जानानै बेनि बेसेनखौ लाखिनांगोन। सेंग्राखौ लोगो हमनाया दिनैनानो जोबथामोन। आरोबाव खोनाबावोब्ला सेंग्राया गोथाङै थानाय नङा। थिरांथाया नोंनि आखायाव। सेंग्राखौ गोथाङै दोननो ना फोथैनो। आरो बे नोंनि सेलफननि गासै सिक्रेट डाटा डिलिट खालाम। आरो लक पेटार्न्सखौ फ्रि खालामनानै दिनैनो आंनि आखायाव गथाय। आं फैबाय। ओंखामा जाबायमोन जानोसैमोनबा। एसे थाबावनि नामा? आं जोनोमखौ कल खालामदोंमोन। बहाथो बिजि जाखो बियो? दसे नेनोसै बेखौ। नै मुं लानाय लोगो लोगोनो कल हरबाय माथो। ए जोनोमनिनो कल माथो। बारे बा सतेमिया दानिया माथो जिएफ मोननायनिफ्राय बिदा बिबाजैखौनो गोसोखांला माथो। औ आगै बिनानाव जोमैजोंसो आथा सिथाथार नामा? ओंखायनोथ' कल रिसिभ खालामनो सम मोनलायथाराखै। बिजि नङा आदा आरो बाजै, आं दुगैबायसो दंमोन। आदा आंना खबरा मोजां नङा। आरे सतेमिया आंनि फंबाया खबर गाज्रि? बेलाय मा बाथ्रा जालायखो? औ आगै खबरा मानो गाज्रि बुंहरा मानो? जोमैखौ सेना लांबाय बाजै बिसोरो। जोमैखौ सेना लांबाय? माने सोर बिसोर? मुं थं माबा मोनसेथ' थानांगौ। बुङा मानो नों? औ आदा जोमैखौ जोमैनि बिदाया गावनि बिजनेस पार्टनारनो हाबा होनो बिथांखि खानाय दंखायोनो। बे सेंग्रायानो जोमैखौ आंनिफ्राय दहाय सेना लांफैबाय। नाथाय आदा आरो बाजै नोंसोर जेबो जिंगा दासि। जोमैखौ आं लायफिनथारगोन आरो आंनि जिउ दावरि खालामथारगोन। औ बिदिब्ला बाथ्राया बिदिसो। नों मोजाङै था फंबाय। जोमैया सासे गोहो बोलो गोरा बिदानि बिनानाव। बेखायनो जोंफोरबायदि गोहो गोलोन्दाङा बेफोर रखम मानसिजों फेरफाथि नाङा। मोनथिबाय फंबाय? जेसे हायो नोङो सिरियै जेननानै था। सानसेब्लाबो नोङो खाबु मोनगोन। मा थिक सानसे बिनि बिदाया नोंखौ हामजानानै जोमैखौ नोंनि आखायाव गथायनानै होगोन। औ आगै नोंदाया जेरै बुंदों बिदिनो सिरियैनो थाथ' आरो मोजां खाबुखौ नेथ'। जानला मोनला गोसो जानानै बायदिसिना खालामलाबायनाङा। सिख्लाया बुहुमाव जोमैल' नङा आगै। नङा बाजै, जोमैया सासेल'सो आरो बे आंनि जोमैयाल'। आं हाबा खालामोनब्ला जोमैखौल'सो खालामगोन। नोंसोर आंनि बाथ्राखौ साननानै जिंगा लाबाय दाथासै। दे दोनथ'नि ओंखाम संनि आं। मिस खालामदों नोंसोरखौ। जोनोम थांनो गोसो गैयामोन नाथाय आफाया लेंहरथारदों। दे थांब्लानो जाबाय, सप्तासेनिल' बाथ्रा ना। थांगोन। डिनार खालामखांब्लानो थांनाय जासिगोन। 10 रिंगायाव फ्लाइट दं। बिदिब्ला थाङा मानो नों? 9 बाजिनोसैयानो। बिदिब्ला नों थांथ'वा नामा? फोरमाय, आंहा गोसोआ थिग नङा। आं बेयावनो दसे सम बारहोबावनोसै। दे बिदिब्ला थाथ'दो, आं थांनोसै। बाय। बाय।
जोनोम ओइ जोनोम थारैनो आं समायना ना नोंनि नोजोराव राजखुंग्रि बायदि नंगौना नङा दिनै आंनि देलायनाया खैना गोदान बायदि समायना जादोंना जायाखै नों मानो जेबो बुङा थिग दं नों जेबो बुङाब्ला आं बै अख्रांनि हाथरखि आरो अखाफोरनावनो सोंसै नुबायना जोनोम बिसोर आंखौ समायना होनना बेसे बाख्नायदों आरो बुंदों जे आं जोबोद समायना आरो आंनि बे समायना महरा नोंनि जिउ दावरि जानो थाखायल' सोरजिजादों नाथाय नों मानो सिरि मानो मिनिबायल' थायो नोङो सिमांनि मोनसे फिसा बान्थामोन नैबे खर' मेलेम दंना गैया नोंहा बे खर' मेलेम दङब्ला जोमैनि मुङाव सुजुनाय गासै सिमांखौ दिनैनो दानो सिफायजोबदो नङाबा नोंनि बे मेगन थाइनैया जोमैखौ नायनोबो थानाय नङा लोगोसे सिमां नुनो थाखाय बे बुहुमाव नोंबो थानाय नङा मिथिबाय मिथिगौना आं सोर
आरो आंखौ मानो बुदोंमोन बेनिबो जेबो फोरमायलाङाखै। अब्ला आं नोंथांमोननो फोरमायनो गोनां मा थाबावनो? आंखौ निमाहा खालाम अफिसार, सैथोआ मा आं नोंसोरनो फोरमायजोबखाबाय। नाजावनाय नाजावै नोंथांमोननि सायावसै। थिग दं जोहोलाव, जोंथ' दा गनायबाय, नाथाय दिनै हराव जि जागायनाय जाथाय बेनि जोबनायाबो जागोन। जोंथ' दा थांगोन, नाथाय बे जाथायनि जोबनायखौ जों नेनानै थागोन। नेमारि थ'दो। दायनिगिरिखौ मिथिखानानै दोनखुमानाया नोंना मोजां जादोंना जोनोम? औ, एसे दालि ओंखाम जाहोनो हागौमोन बे जोमैनि मोजां मोननाय हौवाखौ। मोनथिथोंमोन दाय गैयै मानसिखौ साजा होनायनि फिथाइया बेसे गोथाव। आदा आरो बाजै, एक्सुवेलि आं जाथायखौ फेहेरनो सानाखै। नोंसोरनोथ' बुङाखैमोन जानु सिरि सैसोना जोमैखौ नेना थानो थाखाय। बेबायदियाव आं जाथायखौ बिसोरनो बुंफोरना बोरै फेहेरनो? बेथ' नंगौ जोनोम, अब्लाबो जाथाया बुग्लिनायसिम थांनाय हिसाबै। अह' बाजै, बुजिनो नाजालाय। आं जोमै बिदानि गोसोखौ देरहानो थाखायसो खाबु लानानै सिरि नेना दं नङाना। र' नोंसोर नायबायल' था, जोमैया आंनि जाथारगोन बाजै। दोनथ' नोंनि गोसो देरहानो हानाय फर्मुलाफोरा। दानो माबा मोनसे जानायमोनब्ला बे दायखौ सोर खर'आव रुजुगौमोन? जेखिजाया नों दिनै आंजों न'आव थांथारनांगोन। बे नोंनि मार्शेल आर्टफोरखौ खनायाव ज्राब दोनथ'दो। न'आव थांनानै आंनि खामानिखौनो नोङो जनानै जाबाय थादो। बेनिफ्राय जों थाबैनो ओंखारलांनि। रथ' आं रिपर्ट लाना फैनि। मा बाजै, नोंबो आंखौ आदा बायदि गाज्रि मोनबाय नामा? जोनोम, बाथ्राया गाज्रि मोननाय मोनैनि नङा। जायफोरा नोंखौ बेबायदि बुग्लिनानै गालांबाय बिसोरखौ दायनिफ्राय बारग'होनाया नोंनिया मोजां जायाखै। दे बाजै, बे खनसेनि थाखाय आंखौ निमाहा खालामदो। नों गावनि गाव पेट्रल पाम्प गायसननो नागिरदों, बे मोजांनि बाथ्रा। नाथाय आखायाव नांगौसेबां राङानो गैयाब्ला नों माबायदि जाफुंसार खालामनो सानदों? आरो आंखौ माबायदि आसा खालामनो हागौ नों? 9 बिगानिबो बांसिन साहा बागान, रबट फार्मस, रैरुप सुपारमार्केट कमप्लेक्स, बेफोर फैबाय थानाय समफोराव सोरनि जागोन? जोमैखौ हाबा खालामनायनि उनाव नोंनिनोथ' जागोन, जायफोरखौ नों दा गावनो दैदेनबाय थादों। अब्लालाय मानोथो नों जुदायै पेट्रल पाम्प गायसनबावनो नागिरदों? आरे, आं जोमैनि मुङावनोथ' बेखौ गायसननो नागिरदों ना। बेलाय मानि गाज्रि? आंनियाव दा थोजासे रां गैथ'यैखायसो नोंनियाव मदद बिथ'दों। उनाव सुख'फिनजोबगोन ना। नांलाया। आरो नों गावनो गाव पेट्रल पाम्प जुदायै गायसनबावनो नांलिया। मानोना फैगौ जानुवारि दान गोदान बोसोरावनो जोमैखौ आं नोंजों जुलि होनोसै। आरो आंनि खावसे धोन जोमैनि मुङावनो जागोन, जेखौ नों जोमैनि बिसाय हिसाबै गावनो मोनजोबगोन। आंनिब्ला नों बे बिथांखिखौ मावफुंदो आरो आंनि सम्पदफोरखौ गोसो होनानै नायदो। नों दा थांथ'दो, आं एसे रेस्ट लानि। दे अब्लालाय।